हाय सनाफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर हेपि दिवाली नै दिनैहाय दिवाली नालाय लोगोफोर आङो दा नै दिवाली फुजा होनो थाखाय रेडि जाबाय आरो सनाफोर एसे आलारि बाथि इरि होनो थाखाय नै दा दुगैस्रां लोबस्रां रेडि जाबाय सनाफोर आङो दा नै नायलांबाय थादों लोगोफोर आंहा दा नै आलारि बाथि इरि होनोसै आरो ओमफ्राय मन्दिराव फुजा होनोसै आरो दीपावलीनि दिवालीनि सनाफोर ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसिगोन आरो दिनै दिवालीनि ब्लग भिडिअखौ सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर जोंहा आलारि बाथि सावनोसै नै दिवालीनि नै आलारि बाथिखौ नै रेडि लगायखानानै लाबाय हेपि दिवाली लोगोफोर जोंहा आलारि बाथि सावनोसै दिवालीनि Om Namah Shivaya. Alarm baca sampai nanti. Salang bu. Salah. Barang mana lagi kan? Tahu dia. Iku kuliah nang sekian wae. लोगोफोर आलारि बाथि सेरखांबाय सनाफोर नै आङो दा लामायाव आलारि बाथिखौ बावखांजोब्बाय ओमफ्रायो मन्दिराव फुजा होनोसै आरो नै लोगोफोर मालाया नै जोंना बिबारनि गोजा आरो नै खोमसि खायखुवा नुबाय लोगोफोर भिडिअखौ लोगोफोर जोंहा नै दा आलारि बाथि सावखांबाय नै हेपि दिवाली बैयाव मोसौ गलियाव नैबे मोसौखौ गलियाव खायासै Sulawakai. लाबासो आङो सनाफोर नै दायो फुजा होनोसै आरो दिवालीनि दीपावलीनि फुजा होनोसै नै सनाफोर लामायाव मोसौ गलियाव गासैयावबो आलारि बाथिखौ बावखांजोब्बाय ओमफ्राय नै दा न'नि मन्दिराव फुजाखौ होनानै लानोसै आरो सनाफोरनि फुल प्रसाद बिमा लक्ष्मी कालि फुजानि फुजाखौ दा होनोसै आरो गाबोनहाय रायजोनि फुजा दं नालाय दिनैनो न'नि फुजाखौ होखाबाय आरो सनाफोर दा आइ आफानो फुजा होबाय आङो सनाफोर नै आंहा दा फुजाखौ होनानै लाखांबाय आरो जोंहा दिवालीनि फुजाखौ होखांबाय नै न'नि मन्दिराव
नै जोंहा प्रसाद जानोसै लोगोफोर जानो बिबि नै दिवाली फुजानि प्रसाद जानोसै लोगोफोर नै जोंहा जादो मा नै फुला लायदों मालाय लोखि फुजानि बिदै सासे लाफालायनानै प्रसाद जाबाय नै गांग्रिं गोदान मालाय नानिना एम्फौ गैया दे जादो प्रसाद जानोसै लोगोफोर एम्फौ नङा दे जागासिनो जादो नै लोगोफोर साहा फुदुंबाय आंहा नै साहा लोंनोसैलाय नै बेलासिनि साहा जानानै एसे मोनालायबाय आरो बेलासिनि साहामोन मोनाबिलिनि साहा जाबाय लोगोफोर दिवालीनि फुजा होदोंमोन नालाय लोगोफोर बाथि लगायबाय फुजा होबाय एसे लेट जाबाय आरो साहा लोंनाया प्रसाद जाखांनानै साहा फुदुंबाय सनाफोर साबानिसिनो सनाफोर सनाफोर नै आंहा दा मोनाबिलिनि साहा लोंसै आरो बेलासिनि साहा फुजा होनानै एसे लेट जाबाय जोंहा दिनैहाय साहा लोंनाया नै बुट खालाय जों साहा गाइखेर साहा गोथाव लोंसै आरो सनाफोर जोंहा गाइखेर साहाजों बुट खालायजों लोंबाय आरो लोगोफोर साहाखौ एसे लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्रायो मोनानि ओंखाम ओंख्रि संफिननोसै आरो सनाफोर मैगं थाइगंबो सायाखै नालाय फुजा होनो रेडि खालामैनो एसे लेट जाबाय आरो ओमफ्राय नै दा साहाखौनो एसे मोजां लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय लासै संबाय थानोसै आरो मैगं थाइगं सायनोसै साहा लोंखांबा दा साहा लोंगासिनो सनाफोर नै जोंहा मैगं सायबाय लोगोफोर बे सायद' मा सबाय बिमा नै सबाय बिमा मैगं नै साहा लोंखांनानै सायलायबाय दे सायद' मा नै सनाफोर आंहा सेपालि बिबारनि बाथोन जानोसै नै दिनैहाय नै सेपालि बिबार बाथोन सनाफोर नै बिराद गोथाव जायो आरो सेपालि बिबारखौ जानांगौनो सेपालि बिबार जाबा जनदिस इरि जानायफ्रा हामोनो आरो लोगोफोर नै आंहा सेपालि खनदों दिनैहाय फुङावनो सिरियो नालाय बेयो हरावनो बारना हरावनो सिरियो ओमफ्राय नै दहाय खनदों आङो जोंहा सेपालि बिफां गायदों आरो सेमोनहाय नै देग्लाय बारजेनदों आरो नोंथांनि साइजआ नै लोगोफोर आङो दा सामब्रामखौ एवग्रोबाय आरो सामब्रामखौ एसे मोजां एवनानै लाग्रोनोसै आरो सेपालियाथ' दसेनो गेब्लेयो नालाय सामब्राम एवनाय जाबाथाय आङो दा नै सेपालि बिबारखौ होसनगोन आरो लोगोफोर नै सोनाफोर आंना सामब्राम एवनाया जाबाय नै सेपालि बिबारखौ होसननानै आराम एवफिननोसै सोनाफोर लोगोफोर सेपालि बिबारनि बाथोन बानायबाय एसेल' जाबाय आरो मोनबाय सनाफोर सेपालि बिबार बाथोनखौ जाबाय सनाफोर नै आंहा दा मोनाबिलिनि ओंखाम संगासिनो आरो नै सबाय बिमा आलुखौबो एवबाय ओमफ्रायो नै ओरैजाय दालि रुबाय आरो नैबे दालि ओमफ्रायो सेपालि बिबार बाथोन देबाय आरो ओमफ्राय दिनैहाय मिरामिस आरो दिवालीनि फुजा होबाय नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय।